खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आथिखालाव सोलिबाय थानाय भारतारि 2027 मायथाइनि सुबुं सानखै एबा सेन्सासआव कच राजबंशीफ्रा हारि महरै कच राजबंशी रावखौ राजबंशी आरो ट्राइबेल हिन्दू महरै लिरनायनि थांखि लाबाय। कच राजबंशी साहित्य सभानि बानजायनायाव जानाय जथुमाव बे थांखिखौ लानाय जादों। बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो एनडिएफबिनि गायसनगिरि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानांनाय गेदेरफोरखौ जेलनिफ्राय बख'नो आरो बिटिआर गोरोबथानि आद्रा थाबावनाय मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय भारतनि इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर हम एफेयार्स नित्यानन्द रायनि मासि लानानै दैदेननायाव मैया गोदान दिल्लीनि मावख'आव मोनसे गोनांथार सावरायनाय जथुम जानानै थाङो। बे गोनांथार सावराय जथुमाव एबसुनि आफादगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आरो एक्स एनडिएफबिनि वेलफेयार एस'सिएशननिफ्रायबो बाहागो लानायजों लोगोसे एमपि प्रमद बर' जयन्त आरो गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव आन्दायै सोलिदों रां खांनायनि सिन्डिकेट। अजद होननाय बादिब्ला हरनि समाव ब्रयलार गारिनिफ्राय टेक्स बुथुमनानै रायजो राजाफोरजों मोगा मोगि हमजादों आमसुनि दैदेनगिरि आरो दतमा बायगनबारि गामिनि रफिक इस्लामा। क'क्राझार जिल्लानि पाटगाव लाब्राबथियाव हमनो हादों बे सिन्डिकेट मेम्बारखौ। नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय सासे बर' सुबुङा खारखोमालांनो हादों। हमजानाय रफिक इस्लामा रायजो राजाफोरजों हमजानायनि उनाव सोंनाय फिन्नाय खालामनाय समाव गसाइगावनि रकि आरो दतमानि राजानि मुंखौ मख'दों होननानै फोरमायथिदों। बिसोरनि मुंखौ मख'नायनि उनाव रकि आरो राजाया सोर बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों आरो रायजो राजाफ्रा अजद होनाय बादिब्ला बे सिन्डिकेट रां खांनायाव बिपिएफनि आखाइ दङ होननानैबो गोख्रों अजद दैखांदों। नाथाय थारैनो बेनि आन्दोआव मा दं सोरनि आखाइ दंमारो बेखौ उनावसो रोखायै मिथिनो मोननाय जासिगोन। चिरां जिल्लानि चापागुरि फ्लाइअभाराव हरनि समाव लामा जाब्रबथायाव सासे बर' सेंग्रानि जिउ गोमादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ दालाइगाव गामिनि बिमल नार्जारी होननानै सिनायथिनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया हरनि 12:30 रिंगासो समाव जादोंमोन। बिमल नार्जारीया जेब्ला स्कुटिजों न'फारसे थांबाय थानाय समावनो हरखाब डाम्पार गारिनि सौग्रावनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाब्रबथाय जानाय लोगो लोगो बिमल नार्जारीखौ जेएसबि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डाक्टरा जिउ गोमाबाय होननानै फोसावो। पर्बतजरायाव फैनानै बाव दंफां सिखावजों लोगोसे 3 दंफां सिखावफोरखौ हमनो हादों। दंफांजों बुंफबनाय गंसे गारि आरो 3 दंफां माफियाफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों आरो बे हमजानाय सुबुंफोरानो जादों आब्दुल हुसेन, राकिब हुसेन आरो गुबुन सासेया शाहिनुर इस्लाम। दिनैसिमबो बिटिसि सोरखारा टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि मेरिट फारिलाइखौ फोसावनानै होयैखौ लानानै खौरां मेल बानजायदों मसलपुराव अल बिटिसि टेट उथ्रिसार एस'सिएशन बाक्सा जिल्ला कमिटिया। मख'नो गोनांदि थांनाय 2023 मायथाइयाव इउपिपिएलनि खुंथाय सोरखारनि समावनो टेट आनजादाव उथ्रिनो हानाय गासै सा 984 बिजाथिफोरनि थिसनथाइखौ दासिमबो बन्द' खालामनानै दोननायखौ लानानै रागा जोंखांनाय फोरमायदों टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफ्रा। बेखौ लानानैनो जाहाथे बिटिसि सोरखारा टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनि मेरिट लिस्टखौ थाबैनो फोसावो आरो फोरोंगिरि थिसननो थाखाय बिटिसि सोरखारखौ दाबि खालामदों। बशिष्ट पुलिसा गोख्रों सेबनानै 3 सिखावफोरखौ हमनो हादों। बे हमजानाय सिखावफ्रा जादों फारियै खेत्रीनि सुनिल बर' एबा खिंखिरिं, नंपनि नांरय मागद एबा सना, बर्निहाटनि रसन ममिन एबा सन। पुलिसा बिसोरनिफ्राय गंथाम मबाइल फनखौबो बोखांनो हादों। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं गुवाहाटी पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। गरसुक पुलिसा गोबां बिबांनि आयेन बेरेखा हेर'इनजों कादिर आरो शरीफुल इस्लाम मुंनि सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनिफ्राय पुलिसा सेबनानै खमैबो 39 कोटी रांनि हेर'इनफोरखौ जब्द खालामनो हादों। আমিও এটা মূল দাবী আমি রাখিছো যেহেতু সাকৰকাৰী হিচাপে সিগনেটৰী হিচাপে যেহেতু ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া তেওঁ এতিয়াও যেহেতু সিবিআইৰ কোৰ্টৰ কনভিকশ্যনত বা সুপ্ৰিম কোৰ্টত এপিল কেছ চলি আছে ইয়াৰ বিষয়ে আমি আহ্বান জনাইছো যে তেওঁলোকে চেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ইণ্টাৰভেনশ্যন কৰি তেওঁলোকক যাতে ৰেহাই দিব লাগে আৰু তেওঁলোকক জেলৰ পৰা বা কনভিকশ্যনৰ পৰা ৰেহাই দি তেওঁলোকক মুকলি আকাশত আনিব লাগে তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছো। আৰু বিভিন্ন কেছ যোনবিলাকে আনান আমাৰ নেবাৰিং ষ্টেটত পেণ্ডিং হৈ আছে সেইটো যাতে তেওঁলোকে সমাপ্ত কৰে আৰু হেনিয়াছ যিটো কেছ আছে অসম চৰকাৰৰ হাতত বা এই বিষয়ত যাতে আমাৰ সকলো এক্স এনডিএফবি মেম্বাৰ্ছ যিমান চুক্তিৰ পাছত যিহেতু এটা শান্তি পৰিৱেশ আৰু যিহেতু এটা নৰ্মেল লাইফৰ আহাৰ ক্ষেত্ৰত এইটো যাতে তেওঁলোকে এইটো সুবিধাটো ৰাখে আৰু যেহেতু নন হেনিয়াছ কিছু কেছ আছে এইটো প্ৰায় উইথড্ৰ হৈছে তথাপিও কিছু কেছ আছে য'ত মানে এতিয়াও সামন আহে ইয়াৰ ক্ষেত্ৰত যাতে অসম চৰকাৰে পদক্ষেপ লয় আৰু ভাৰত চৰকাৰৰ হোম মিনিষ্ট্ৰীৰ নিৰ্দেশত যাতে এইবোৰ সমাধান আহে তাৰ কাৰণে আহ্বান জনাইছো।